इसेबो मोजां मोनाखै होमबा? मोनाखै। आथिंखौनो सिबाय थारदों आंनिखौ। माबा जामारनायमोन बेजों मिथिला दे आरो। दा मैया डक्टरनियाव लांबाय, दिनैसो लाबोबाय। मैया हरसेया आंसो हस्पिटालाव थानांगौ जादों। दा नै न'आव लाबोबाय, मोजांखौनो मोनाखैनो। दा आंबो आरो बेफोर भेजालफोराव माबाबाय थानो हायाना। बेनिखायनो लाबोबाय आङो। न'आव थांथोसै, न'आव दोनना फैनोसै आं। बिनानावनि न'आ अबाव होनदों? आं नोंखौ दोनना फैनि। आंना न'आनो गैलाबा। आंना हौवायानो गाज्रि। हौवायानोथ' बेफोरबायदि खालामदों आंखौ आथिं सिफायदों बुसिन बुसिन बुनानै। ए नोंना हौवायासो नोंखौ बेफोरबायदि आथिं सिफायनाय होमबा? औ, लोगोफोरजों लोगो नांनानै आंखौ बुदों बिसोरो। आरो आंखौ मानो बुदों मिथिगौना? आंहा जेबो दायानो गैयामोन। आंनिनो जाथि बंस'नि फंबाय। बेजों रायज्लायनायावनो बियो सोरबा गुबुन सेंग्राजों रायज्लायनाय होननानै आंखौ दोखो बुदों, जेबो मोनथिया हौवानो। आङो आलासि फंबायजों रायज्लायदों होनबाबो बुजिया बियो। गुबुन सेंग्राफोरजों रायज्लायदों होननानै आंखौ दोखो दोखो बुसिन बुसिन बुनानै आथिं सिफायना दोनबाय। आंखौ मालाय नांलानो। आंना मोजां नङा हौवाया, बिराद सन्देह खालामो, मोजां नंथारा। आंहा दा मा जागोन? दाथ' बियो आंखौ नुबा बुथारगोनसो आंखौ न'आव दोनहैनाङा अननानै। ए बिदिसो। नोंनि हौवानि न'आव दोनहैया दे, नोंनि बिमा बिफानि न'आव दोनहैगोन। बिमा बिफानि न'आव? आं दानो थांथ'वा दे, आंखौ दोनहैथ'नाङा। आंखौ साननैसो लाखिबाव। आं माने गिदों न'आव थांनोनो। माने आंनि हौवाया नागिर आंखौ जुदि आरो बुबावोबा। माबायदि जामेलायाव गोलैखोलै आंलाय? दा एसेबां आलाय सिलाय, साननैसो थाथारसै दे, माथो बुंबावनो। एफा एसेबो मोजां मोनाखैनो? गैया, ओमफ्राय दा न'आवबो थांनो नागिराखै। मा खालामनो दा? थाङानो, गिदोंनो हौवाया, बिनिया गाज्रिनो। हौवायानो आथिं सिफायना होदोंनो, सन्देह खालामसैनो, मोजां नंथारानो हौवाया। दा आङो बिमानि न'आव दोनहैनो नागिरबाय, थाङानो गियोनो। माने हौवाया बोरैबा दाखु टाइपनिलै, बेखौ नुबाथाय बुथारगोन होननानै गिदों दा बियो, थांनो नागिराखै। मा जागोन दा बिमा? आयु, माबायदि पापि हौवा, बेफोरबायदि खालामो आरो, एसेबां सन्देह। दे, हौवाया जुदि एसेबां दाखुबा जोंहानावनो सानैसो थाथो दे, जेबो नङा। बिमा बिफानि न'आवबो थांनो गिदोंबालाय दे, जेबो नङा, बेयावनो थाथोंसै साननैसो। बिनानाव, एसेबो मोजां मोनाखै होनबा नोङो? ओहो, गाज्रि मोनाबा आंखौ नोंसानियाव साननैसो थानो होदे अननानै आब'। दे जागोन दे, नों जोंहानावनो साननैसो थाथ'। आंना हौवायानो गाज्रिथारहाय, हौवायानो बेफोरबायदि खालामदों आंखौ। बेखौनोथ' एसेबां पापि हौवा थायो आरो सोरबा। थै र' बिनानाव, साहा लोङोना हा? औ लोङो। उखैनाय मोनबायानो आङो आरोबाव। होमबालाय साहा कापसे फुदुंना लाबोनि र' आङो। बिफा, नोंबो लोंगोन नामा? दे, आंनि थाखायबो फुदुंनोबालाय। बिसिनायाव थांनो नामा होमबा बिनानाव? बेयावनो जाथ'गोन दे। अ दे, होमबालाय आङो साहा फुदुंनो थांनि र'। दे थां। मालायबा माहाजोनथारहाय, आंसो बेफोरबायदि माहाजोन हौवा मोननांगौमोन। बे हौवाखौबो बंबायना लानो हानायमोनबा मोजां जागौमोनहाय बालाखानि। टिल्लु, नोंसा गुमैजों आंजों न'आव थांगासिनो र'। न'आव फैनो नागिरदों? दे फैबाय था। औ, थांगासिनो नै। नोंसा आब' आरो गुमैया फैसा बिनो फैनो नागिरदों आरो ना? नङाबालाय मानो फैनो बिसोरो? मोनथिला दा। ओमफ्राय जुदि बियोबा नों मा खालामगोन? हरगोन नामा? आंथ' हरा सानदोंमोन, नाथाय दा न'आव फैनानै बिबा बोरै हरा होननो बुंनो हागोन दे, बिजुलि नोंनो बुंनाय। आरे, हानांगोन टिल्लु नोङो। आयौ, नों हरा होनबा नोङो बिसोरनो 1 लाख फैसा हरनोसै नामा? जोंनोनो फैसा नांगौ। नै, न'आ एसे बोरायबायानो, न' गोदान लुनांगौ, बिनिख्रुइबो गिदिर न'। फैसासो टिल्लु, फैसासो, प्रसाद नङा बयनोबो रानना होनो। आंनोबा आदा आरो आइनो होआखै, नों होबालाय बोरै जानोसै? आं नुवाखै, आइनोबो होआखै थाइसेबो। मानोना इयुननि खोथा दङना जोंफोरनियाबो। न' गिदिर लुनो दङ, गारि दामि दामि लानो दङ, आरो गथ' गथाय जोनोम जाबावनो दङ, गथ' गथायफोरखौ फरायहोनो दङ, डक्टर, इन्जिनियार। बेफोरो खम फैसा थांगोन। माने एसेबो बुजिया नोङो, एसे साननांगौ नोङो, इयुननि खोथाफोरखौ एसे साननांगौ। हरा दे, हरा आङो। जेनेबा न'आव फैना बिनाया एसे आलादा जायोना, बेनि थाखायनो आं एसे माने सानगासिनोमोन। जेबो सानला सुनला गैया बेयाव, हरनो मोना बेयाव फैसा। थाइसेबो हरनो मोना। 100 200 एसे बेलेग होनाय। बे आब' बिबारियाबो मा मोनदों?
आरो गुमैयाबो नायनाय फैसा गैयै रखम गावसोरानो धोनि आंनिफ्राय फैसाखौ मानो लुबैबाय दं दे बिसोरो दा नै बिसोरनि थाखायनो जोंफोरनिया अबावबा नांज्लायनायसो जागोन बिजुलिया आंखौ गाज्रि मोनगोन टिल्लु माथो थुन्द्राया गोमाबायनो मा थुन्द्राया गोमाबाय माथो जोंलाय जेबो मोनथियाखै मोनथियाखै जोंफोरो बाजै थौ न' सिङाव थांनानै मोजाङै रायज्लायहैनि थौ जिरायहैनि नाङा दे दा जिरायथ'ला बिजुलि थुन्द्राखौसो नागिरनो फैदों सप्तासेयानो जाबायनो गोमानाया थौ ना टिल्लु जोंफोर नागिरहैनि थुन्द्राखौ आं लांबाबो जागौमोन दा मादैमोनखौ आं दोननो होननानै गोमानासो थाबाय मा जागोन दिनै थुन्द्राखौ नागिरनो मोनाबा दासिमहालागि दङजां बियो जाजाबायसो खोमा बाजै मोनथिला दा आं बेखायनोथ' नागिरनो फैदों मादै मोनाबा बोरै खाना दोननायमोन बोरैबा गलांखौ दा दे माथो खालामबावनो बाजै गोमाबायानोबा गोदान फिसिनो हाबावगोन दे थुन्द्राखौ मानसि बायसि अनोमोन आं बिजुलि आं थानोनो सुखुवाखै दासिमबो थुना टिल्लु नागिरहैने अमाखौ आब' दालाय अबाव नागिरना मोनबावनो दे सप्तासेयानो जाबायबा बाजै दा अबाव नागिरना मोनबावनो दे सप्तासेयानो जाबायबा सानसेबा साननैबाबो एसे बेलेगमोन थेवब्लाबो मोननोबोथ' हानाय ना गारि लानानै नागिरगोन जोङो गामि गामि बे मादैया दिनैसो खबर होदों आंनो मालाबानो खबर होनांगौ माबा दिनैसो खबर होदों औ नंगौबोथ' आरो बाजै दासिमहालागै आंनिबा जाजाबाय खोमाहाय मानसिफोराथ' ओरैनोबाबो मोजां नंखाया आजिखालि आरोथ' थुन्द्राया एसेबां गिदिरमोन आंनिबा सोरबा लांनानै फानहैबाय खोमा दासिमहालागैथ' जाजाबाय आंनिबा मानो होनबा दाथ' जानुवारि नङा होमबा गोदान बोसोरनि बयबो खाना जागासिनो जाजाखाबाय बेयो थुन्द्राया जाजायाबोथ' जानो हानाय ना बिजुलि टिल्लु थौ नागिरनो थांनि जोंहा थौ जिरायलाबो होमबा नोंसोरो साहाबो लोंला जिरायनाय साहा लोंनाय बेफोरखौ बाद हो बेफोर उनाव जाबाय थागोन सिगाङावनो थुन्द्राखौ नागिरहैनि मोननोबोथ' हानाय ना थौ थाथ'दे बिजुलि जों अमाखौ नागिरना फैनि र' औ दे थां होमबा बाजै नागिरै थां मोननोबो हानाय औ मोनबाथ' आं बेसेबा खुसि जागोन दाथ' आं थानोनो सुखुवाखै थौ बे अमा मासेखौ ना मानो मानसि बायदि खालामो बिसोरलाय जाम्बा जाम्बि नङाथ' बिसोरो अमाखौनो मानसि बायदि अननो नायनाय गाबलायदोंबो मा जाबावनो बेनोथ' बयनियावबो मानसिनि गुना थाजोबा दे अमाया गोमाबाय आरो बेखौनो एसेबां टेनसन लानांगौ होमबा मानसि बायदि बेखौथ' फानखायाबोनो मालाय नंगौ 20-30 हाजारसो लस जाबाय देनाय दा थेवब्लाबो बिसोर धोनि मानसि 20-30 हाजारालाय माखाय अमा मासे गोमानायावनो एसेबां टेनसन लायोबा एसेबां धोनि मानसि जालायनानै आरो खोथाया बेबो नंबावा माबा बिफंबायसि अनोनो गावनि बिफंबायसि सोरबाखि अमाया गावनि बिफंबायसि जानो हागौ औ बुजि मोननाया मानसिनि रावफोरखौ बुजि मोननायालाय लिंहरबाबो फैयो हाजारबाबो अमाया अमाखा अमाखौनो सोरबा मानसि बायदि अनो आरो मा सानगोन दे मानसिफोरा बिसोरखौ फाग्ला फाग्लिसो सानगोन बेनि सायाव आरो बुंगोन बे अमाखौ जों फाना न'आवनो लाखिबाय थागोन थैजासिम बेफोरबायदि बुंगोन दा मानसिफोरा बिसोरखौ फाग्ला फाग्लि साना मा सानगोन देनाय अमायालाय जाजाग्राखा बेखौलाय जानो थाखायसो माबाखायो फिसिखायो फानखायो दिनै साला बिबारिया न'आव फैगोननो थुन्द्राखौ नागिरनो थुन्द्राया जाजाबायानो खियानो जाबाय माखौथ' मा नागिरफैनो नागिरबावदों आरो बे जाम्बियालाय नागिरबानो मोनगोन सानदों नामा बे जाम्बिया बे अमाखौनो मानसि बायदि अनबा जागोन नामा अमायालाय अमाखा मानसियालाय मानसिखा मोजां मोनाखैलै आं अमा नागिरनो फैनो नागिरनायखौ थै जाम्बिनो नागिरबालाय दालाय अबाव मोनगोन दे ओइ आदा रनाय माथो अमा बेफारि फंबाय मोनासो माथो औलै आदा अमायानोथ' अबाव थांखो मैयानिफ्रायनो नागिरगासिनो मोननायानो थायाखै माथो अमाखौलै जानुवारियावसो जागोन होननानै लांदोंमोन दासिमहालागै अमाखौ जायाखै आरो नोंसोरो माबालै आदा जानुवारियाव माने फिसा मासेखौ जाबाय ओमफ्राय बे मासेखौ आरो मागोआव जानो होननानै दोनबाय जोंफोर ज'नो जानो सानदोंमोन जाथि खुरमाफोर लोगो नांनानै बे मासेखौ जागोन होनना सानबाय गैया गोमानासो थाबाय आयौ रखरा दा नोंसानाव थांनो नागिरदोंमोन जोंफोरा दा नोंखौ लोगो मोनबाय हामबायानो दे अमाया न'आव दंहैयो नामा ओइ अमायालाय मानो थांलाबायनो न'आव गैया दंखोमालै आदा थुनाय खेबसे नायहैनि गैया होनबा बुजि मोनाला मायोलै नोंसोर फंबाय दै आंखौ नोंसोर बुथारनो नागिरदों ना मायो आं अमाखौ सिरि फानखुमादोंमोन दा नोंसोर जोंहानाव नागिरनो थांबा माथो आं हमजागोनसो नाङा दे फंबायमोन नाङा फुब्लाबो जोंहानि न'आव थांनाङा जोंहानि न' मा जोंफोर गामियावनो थांनाङा आरो जोंहानाव गैखायाबो जोंहानाव मा गामियावनो गैखाया नुखायाखै आं नोंसोरलाय अमा मासेखौनो समभालिनो हायासैनालै दै इसिबां 20,000 होलायनानै नोंसोर बायना लांबाय 20,000नि अमाखौबो नोंसोर मोजाङै नायनो हाया जाम्बाफोर
मोजाङैनो खाना दोनदोंमोनलै आदा बोरै गलांखौ मैयाबो सानसेया नागिरदों सानसेया माने बेलासि गोमादोंना बेलासिनिफ्रायनो नागिरगासिनो ओमफ्राय उन्दुनायावसो गोसोखांबायलै न'आवसो थांबाय ना मायबा होननानै माने अमायाबो गोमोनथार माथो हा आदा लांखालिबो गाबाखैलै ओमफ्राय खाना दोननायावसो ओजों गाफैदों एसेबां गोजानलाय न'आवलाय बोरै फैनो दे बेलाय थाबाय मानसिफोरानो सिनाय हाया एसेबां गोजान लामा बेलाय मा अमायानो सिनाय हागोन नामा नोंसोर जाबाय थालिर फारानि जों जाबाय बिलाइ फारानि एसेबां गोजान लामा बोरै फैनो बेलाय 1 घन्टाया नांगौ गैया दे गैया जोंनियाव फैयाखै एसेबां गोजानाव नागिरफैदों आरो नोंसोरो खाथि खालाफ्राव नागिरहैनो हाया आरो एसेबां गोदो अमा लेम मेजेम जानाय सोरबा खावना लाङाखै बे मिथिला आरो दा 20,000 मानि थांबाय ओरैनो थांगारबाय बेफोरखौलाय आंलाय मा मोनथिगौ जिखि जाया आंथ' नोंसोरनो हरदोंमोन ना अमाखौ नोंसोरो आंनिफ्राय 20,000खौ मोनफिननो लुबैबा जाला फंबायमोन आं नोंसोरनो अमाखौ हरबायानो आरो मा भेजाललै भगबान दा नोंसोर अमाखौ नागिरनो फैदों दा आंखौ नुनायखायसो न'सिमहालागै थांबा मा जागौमोन हा आंलाय माथो दोखो रायजागौमोन बाराबा बुजागौमोनबो थां बेनिफ्राय थां नोंसोरो आरो जोंफोर गामियाव मालाबाबो अमा सोंफैनाङा मिथिबायना नोंसोरनि जायगाया एसेबां गोजानाव जोंनियावलाय बोरै फैनो दे थां गुबुन जायगाफोराव नागिर थां साला जाम्बाफोरा मा जागोनलै हा साला गिदिरखाय मागोआव जागोन होनना दोनबाय फिसाखौ जास्लायस्लाय बे गिदिरखौनो जानांगौमोनलै दा ओरैनोसो थांगाबायना औलै आदा जोंफोरना फैसा खाङै बायनाया ओरैनो थांगाबायना दा बाव नागिरना मोनबावगोन दे दा बेखौलाय थुनाय गुबुन जायगायाव नागिरहैनि बिसिनि जायगायावथ' फैखायाखैबो खोमालै गोजानद्रायना आंनिबा सोरबा लांबाय खोमालै फंबाय मोनथिला दे आरो थुनाय नागिरबावनि बै थाइजौ बोरै सकिंनो नागिरहैनो थुनाय ओइ आब' गैलादांलै मोनला बेखौ सोरबा लांबाय बेखौ बा जाना दोनबाय गैला मोनखाला आंनिबा रौलै एसे नागिरबावनि मोननोबोथ' हानाय ना खालि जाजाबायल' बुंबाय थायो नोंसोर मानो देग्राय गारिखौ लाखिनाङा दे बेफोरबायदिनो नोंसोरबो नायना आंल' नायबाय थानांगौ नामा नोंसोरबो नायदों दे जोंफोरबो नायथिंगासिनो नाथाय गैयानोबा सप्तासेनि बारलायलांबाय बेखौलाय दासो नागिरबा अबाव मोनबावनो दे आब' हाजार नागिरबाबो मोनलाना मानोना गोबाव जालांबाय सानसेबा साननैनि उनावबो मोननायनि गेरेन्टिया थागौमोन दा सप्तासेनि बारबाय बे अमायालाय अबाव थाबावनो ओरैनोबा जानुवारिनि खाना जानो फैसा गैया जादों खोमा सोरनियाबा बिथिंजाय आरो सिखावबो फैसोदोंनो अमाखौ दासिमहालागै फानबायलै आंबा जाखाबाय जाजायाखैबोथ' जानो हागौना सोरबाफोर खाथाबना दोननोबो हानाय मोनबाथाय आङो 1000 नङाबाबो 1000निबाबो होबोखागोन आङो थुनथ्रा नों अबाव थांखो दे नोंथ' जोंनि न'खौबो सिनाय हागौ नाथाय माने नोंनाव थाङासै अबाव थांखो दे नोङो नोंथ' बेफोरबायदि मालाबाबो एसेबां गोजानाव थांफेरामोन थुनथ्रा ओइ बाबु नोंखौ अमाबाबो मानसि बासि अनोमोन आङो नाथाय नोङो बोरै बेफोरबायदि गलांखो सोर लांखो नोंखौ इसोरनि अननायाव जुदि आं नोंखौ मोननाय मोनबा बेसेदि मोजां मोनगौमोन आं गोसोखौ स्रां मोनगौमोन दा नै आं थानोनो सुखुवाखै थुनथ्रा नों अबाव दङ थुनथ्रा बेफोरबायदि गारि सायाव गाख्रबानोखि खोनागोन आरो खोनानोबोथ' हानाय ना जुदि बियो आंनि गाख्रबनायखौ खोनादोंना दानो दों खारबोगौमोन औ नाथाय गैया दा बेनिखायनो गैया नों हाजार गाबज्रि लिंबाबो फैयाखै गैखायालै आब' बियो गैखाला थैखाबाय र'लै थिलु माबा खालि थैबायल' बुंबाय थायो मोननोबोथ' हानाय ना मोननोबो हानाय